Morning to you all लोगोफोर नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावलायबाय लोगोफोर बे भिडिअ जादों लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेल नायनानै एसेबाबो बुजिखाबाय जानांगौ लोगोफोर जे आं दिनै मानि बागै भिडिअखौ बानायदों बेयाव लोगोफोर नोंथांमोना जे थाम्बनेलाव नुनाय हिन्जाव बे हिन्जावा खारनानै दं आरोना गोमानानै दं थ' लोगोफोर आं बेखौनो बुंनो सानदों जे जोंनि बर' हारियाव मानो बेफोरबायदि हिन्जावफ्रा बेफोरबायदिनो खारलाबायगासिनो दं नंगौना नङा थ' माबा मोनसे ओंथि दं आरोना बेयाव थ' आंनि साननाय बायदिबा लोगोफोर जे माखासे जोंनि बर' हौवाफ्रा बेफोरबायदिनो जब गैया थाखा फैसा गैया नै बेफोरबायदिनि थाखायबो आरोना ओमफ्राय माखासेया मा होनबावनो ना बेफोरखौ बुंनो हाला आरोना थ' लोगोफोरा जोबोद दुखु मोनो आरोना बेफोरबायदि जानायखौ जे बेफोरबायदि इउटुब खुलिबानो फेसबुक खुलिबानो बेफोरबायदि हिन्जाव खारनाय मानाय बेफोरबायदि बहुद माने भाइराल भिडिअ बेफोरबायदि नुबाय थायो आरोना थ' दुखु नाङो आरोना बेफोरबायदि भिडिअखौ नुयोबा थ' आंबो भिडिअ खालामनो गोसो जायो आरोना बे हिन्जावा माने आलिपुरनि आरोना थ' परियन बसुमतारीनि हिन्जाव आरोना थ' लोगोफोर आंनि बुंनांगौ बेनो जे नोंथांमोना बे हिन्जावखौ नुयोबा हमनानै दोन बेनो आरोना आरो नोंथांमोना हेफाजाब खालामाबा सोर हेफाजाब खालामनो नंगौना नङा जों बर'जों बर' हेफाजाब खालामलायाबा सोर हेफाजाब खालामनो जोंखौ नंगौना नङा थ' लोगोफोर आं दिनै नोंथांमोननि थाखाय बेखौनो भिडिअ लाबोदों जे नेक्स्ट टाइमाव बेफोरबायदि जाया थ' जाया बुंबालाय मा होनो नंगौना नङा लोगोफोर जे थेवबो आंहा भिडिअ बानायनो गोसो जायो आरोना मानो होननानै बुङोबा बेफोरबायदिया स्टप जानांगौ जोंनि बर'आव बेफोरबायदि खारलु खारला सोरबाया सोरनिबा हिन्जाव लाना खारनाय सोरबाया सोरनिबा हौवा लाना खारनाय नैबेफोरबायदिया माने बन्द' जानांसिगौ आरोना आंनि बायदिबा स' जोबोद दुखु मोनो आरोना बेफोरबायदि जाबाय थायोबा लोगोफोर माने भिडिअ बानायनोबो लाजिलांसै खालि बेफोरबायदि माने हिन्जाव खारनाय सोरनिबा हौवा हिन्जाव लाना खारनाय नैबेफोरबायदिल' आरोना जोबोद लाजिसिं गावखौनो गाव लाजिनाय मोनो आरोना बेफोरबायदि भिडिअ बानायनो थेवबो लोगोफोर बानायनांगौ जायो नोंथांमोननि थाखाय जे नोंथांमोना जों भिडिअ बानायाबा सोर भिडिअ बानायनो नंगौना नङा बेफोरबायदिखौ लाजिसिं थ' बेखायनो जों नोंथांमोनखौ नायथों होननानै माने भिडिअखौ बानायनाय जायो आरोना लोगोफोर दा लोगोफोर नोंथांमोना मा सानदों कमेन्ट खालामहर लोगोफोर आरो बे हिन्जावखौ नुयोबा माने कमेन्ट खालामना खोन्थाहर आरोना बबे जायगायाव दं आरो हमनानै दोन हायोबा थ' बेनो आरोना थ' लोगोफोर थेंक इउ स' माच लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जास्ट नायनो थाखाय आं बेफोरबायदिनो भिडिअ लाबोबाय थागोन नोंथांमोननि थाखाय जे मटिभेसन भिडिअखौ लाबोबाय थागोन मानो होननानै बुङोबा जों भिडिअ खालामाबा सोर भिडिअ खालामनो नंगौना नङा बेनो आरोना नोंथांमोननि थाखायसो भिडिअखौ लाबोयो नोंथांमोनखौ नायथों होननानैसो नोंथांमोनाबो जोंखौ सापर्ट खालामनांगौ आरो जोंबो नोंथांमोननो सापर्ट खालामबाय थागोन लोगोफोर जे बेफोरबायदि भिडिअ लाबोबाय थागोन जे नोंथांमोना नटिफिकेसन नटिफाइ मोनहैनाय बायदि बेनो आरोना थ' लोगोफोर जों भिडिअखौ मानो बानायो जों इउटुबारा नोंथांमोननि थाखायसो भिडिअखौ बानायो आरोना थ' नोंथांमोना मा सानो लोगोफोर थ' कमेन्ट खालामहरबानो जाबाय आरोना बेफोरबायदि भिडिअखौ बानायनांगौ ना बानायनाङा थ' नोंथांमोना भिडिअ बानायोबासो नोंथांमोना कमेन्ट खालामबासो जोंबो भिडिअखौ बानायनो माने साहस मोनो आरोना थ' थेंक इउ स' माच लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनो थाखाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन बाय बाय लोगोफोर